आफादगिरिखौ लानानै गुबुन गुबुन दालाय आफादनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंहा बेवहाय दङ मुम्बाइ बर' एस'सियेसननि मानगोनां बारग' आफादगिरि बिथां बिरेन्द्रनाथ स्वर्गियारि आरो लोगोसेनो बियाबनि माइनाव आफाद आरो गागि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बेवहाय नुजाथिफैनो हाफैदों गुबुन गुबुन गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि नोंथांमोन। दा बे बाथौ थानसालिनि दरखंखौ बेखेवनाय आवगायनो जोंहा बेखेवगिरि बिथांखौ आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय खावलायबाय। दायो आं बिथांखौ हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय खावलायबाय। बिथाङा गाहाय दरखं बाथौ थानसालिनि दरखंखौ बेखेवनानै होनायनि सिगांनो फंनैसो बिबुंथि लाखिगोन, बेखायनो आं बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनाय जाबाय। मानगोनां लेगाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि नैजिबाथि नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि बे गोथार हाबाफारियाव नुजाथिनो हानाय बियाब आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन, बानजाय आफादनि आफादगिरि मानाव गेदेर राजेन बसुमतारी, नेहाथारि उत्पल बर' नोंथां, बे गोथार हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय आंनि असे बिदा मानाव गेदेर बिरेन्द्रनाथ स्वर्गियारि, बम्बाइ एस'सियेसननि दैदेनगिरि, मानाव गेदेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि निरोदा रामसियारि नोंथां, मेराघाट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन, लाइमोन आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, बे थानसालिनि गोथारि आसारि गासै बावगिरि दौरि आफामोन, बे ओनसोलनि बाथौ सिबियारि गासै रायजो राजा नोंथांमोन, आं इनायनो गोजोननाय मोनदों नोंथांमोना दिनै जि आंनि नाजानाय आरो बे ओनसोलनि रायजोनि नाजानायाव बे गोथार बाथौ थानसालिया, बे गोथार बाथौ आफादा 2002 मायथाइनि 20 आगष्टआव दाफुंजादोंमोन। दिनै फैयै फैयै बेनि 25 बोसोर आगान होबाय आरो बे 25 बोसोरनि बे गोलाव जारिमिनाव नोंथांमोना जि मावबोबाय, जि मोनबोबाय, बेखिनिखौ लानानै दिनै नोंथांमोना जि गोग्गानानै दिनैहाय जि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो सानदों, बेनि थाखायबो आं इनायनो गोजोननाय मोनदों। बावहाय नोंथांमोननि सेराव आं बुंथारनांगोन जे बे आफादखौ दाफुंनायाव जोंजों बा आंखौ थुलुंगा होदोंमोन बै समाव मानाव गेदेर रुंसारि रमाकान्त बसुमतारी, मानाव गेदेर रुंसारि बाबुल स्वर्गियारि, मानाव गेदेर रुंसारि जोंहा रेकर्ड खालामनो देबेन्द्रनाथ, मानाव गेदेर सुरेन रामसियारि बिथां, बेनि अनगायैबो गोबां बिबानगिरिफोरा बावहाय मावनानै गावसोरनि स्रमदान होनानै रां थाखा फैसा होनानै बे आफादखौ खुंफुंनायाव बा बे गौथुमखौ खुंफुंनायाव बिथांमोना गोबां मदद खालामदोंमोन आरो बिथांमोननि बे मददजोंनो दिनै 25 बोसोरनि उनाव जों बेबायदि गिदिर थानसालि मोनसे मोननो हादों आरो नोंथांमोना दिनै रुफाथि मायथाइ फालिनो हादों। बावहाय निस्सयखै बुंनांगोन मानाव गेदेर मनेस्वर ब्रह्म बिथाङाबो 5 लाख रां होदोंमोन। बेनि अनगायैबो उननि समाव अनसुमि खुंगुर बर' बिथां EM बाथौसालिखौ लुफुंनायाव इनायनो मदद होदोंमोन। दिनैनि बे गोथार रुफाथि सानाव आं बिथांमोननि मुंखौ खारिनो मोननानै इनायनो गोजोननाय मोनदों। जायानो जाया मानो जों दिनै बे बाथौसालिखौ जोङो आवगायनानै लांनो गोनां जायोब्ला बा बर' हारिनि गेजेराव जोङो दिन्थिनो गोनां जायोब्ला बा दिन्थिफुंनो गोनां जायोब्ला जोङो बावहाय जोङो मावसोमनाय।